खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा नागा स्टुडेन्टस फेडारेशनजों जथायै सावरायलायदों। बरपेटा र'डआव रायजो थाखोनि रबीन्द्र संगीत मोसानाय सायख'नाय बादायलायनाय। सोलोंथाइ बिफाननि फोसावनाय गासैबो सोरखारि आरो गावारि फरायसालिफ्रा सिगांनि बायदिनो सोलिफिनसिगोन। कार्बि आंलंआव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सानै हमजादों। नरेन्द्र मदिया एनडिए सोरखार दानायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि। आसामाव पन्चायत कमिटिनि सिमाया सोलाय-सोल' जासिगोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो नागा स्टुडेन्टस फेडारेशन जथायै मैया बृहस्पतिबारखालि माखासे आयदाफोरखौ लानानै निउ सेक्रेटारियेट सलिडारिटी गार्डेननि साखाथियाव थानाय गाहाय मावख'आव सावरायलायदों। नागा स्टुडेन्टस फेडारेशननि आफादगिरि मेरबिरि आरो बिथांमोननि बिबानगिरिफोरजों गोदोनिफ्राय नागा आरो बर'फोरनि गेजेराव थानाय गोथौ सोमोन्दोफोरखौ गोख्रों खालामफिननाय, नागालेण्डआव थानाय बर' सुबुंफोरनि थासारि, डिमापुराव थानाय बर'नि बायखोन्दा नोगोरखौ मोजाङैनो फोसाबनानै रैखाथि होनाय आरो फैगौ समाव हारिमुआरि सोलाय-सोल' हाबाफारि लानायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुवारै सावरायलायो। बे सावरायनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसेनो लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो बुंथिगिरि अबिद नार्जारियाबो बाहागो लादोंमोन। आसाम सोरखारनि आसाम रावारि माइनरिटि डेभेलपमेन्ट बर्डनि दैदेननायाव बिश्वकवि रवीन्द्रनाथ ठाकुरनि 163थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव 7 आरो 8 जुनाव बरपेटा जिल्लानि बरपेटा र'डआव बैसो बायदियै बिथा खालामनानै रवीन्द्र मोसानाय आरो रवीन्द्र संगीत सायख' बादायलायनाय खुंफुंनाय जागोन। बे हाबाफारिनि गाहाय जागायाव बाहागो लानो थाखाय गिबियाव जिल्ला बिथायाव सायख'नाय थाखोखौ उथ्रिनांगोन। बेनि बाहागो महरै बरपेटा जिल्लानि बरपेटा र'डआव दिनै 7 जुन शुक्रबार आरो 8 जुन सनिबारनिफ्राय बेलासिनि 4 रिंगानिफ्राय रवीन्द्र मोसानाय आरो रवीन्द्र संगीतनि थाखाय मोनथाम थाखोआव अडिशन सेसनफोर खुंनाय जादों। बरपेटा र'ड सोहोरनि सेन्ट्रेल रवीन्द्र समृति मंचनि नब्लाङाव 7 जुनाव रवीन्द्र नृत्य आरो 8 जुनाव रवीन्द्र संगीत सायख'नायनि अडिट'रियामाव खुंजागोन। बे बिथिङाव मोननै बिफाननि सायख'नाय बिखान्थिनि थाखाय मोनथाम बिफानफोर दङ। 8 बोसोरनिफ्राय 12 बोसोरसिम, 13 बोसोरनिफ्राय 17 बोसोर आरो 18 बोसोरनिफ्राय 35 बोसोरसिम। गासैबो जथायै संगीत आरो मोसानाय बिफानाव सा 12 बादायगिरिफोरा बरपेटा जिल्लानिफ्राय गुवाहाटीआव फाइनाल बादायलायनायाव बाहागो लागोन। फैगौ 21, 22 आरो 23 जुनाव गुवाहाटीनि शंकरदेव कलाक्षेत्रआव रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लानि बादायारिफ्रा गासैबो गाव गावनि जिल्लानि थाखाय मुं लाखिनायनि थाखाय जुजिगोन। बे बाथ्राखौ मिथिहोदों बरपेटा जिल्ला नायदिंगिरि समीर चक्रवर्तीया। जिल्लाखौ थान्दैथि खालामग्राफोरनि गेजेराव सोर गावसोरनि जिल्लानि थाखाय मुं लाबोनो हागोन बेखौ थि समावसो नुनो मोनगोन। आसाम सोरखारनि बिथोन बायदियै सोलोंथाइ बिफाना गुदि फरायसालिनिफ्राय जागायनानै गोजौसिन गेजेर फरायसालिनि गासैबो गोरायुं गाहाय फोरोंगिरि मोननो बिथोन हरदों दि फरायसालियाव फरायसाफोरखौ क्लास लानांगौ समा सिगांनि बायदिनो सोलिफिनसिगोन। 7 जुन शुक्रबारनिफ्राय सिगांनि बायदिनो क्लासखौ खालामफिननांसिगोन। मख'नो गोनांदि बांद्राय दुंखावनायनि थाखाय आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना क्लास खालामनायनि समखौ फुंनि 7:30 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम थि खालामनानै होदोंमोन। नाथाय आथिखालाव अखा हानायनि जाहोनाव बोथोरनि बिदुङा बाङाय जाफिनबाय। बेनिखायनो आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना क्लास लानायनि समखौ सिगांनि बायदिनो खालामफिनबाय। कार्बि आंलं जिल्लायाव पुलिसआ 8 कौटि रां बेसेननि ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कार्बि आंलंनि दिलाइ चेक पस्टआव गंसे गारिखौ सिग्रोमनानै फेहोग्रा ड्राग्स गासै 4000 जावा टेब्लेट जब्द खालामनो हादों। पुलिसनि बे गेदेर जाफुंसारनायखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोबोद गोजोननाय फोरमायनानै बाख्नायदों टुइटारनि जोहै। मख'नो गोनांदि नागालेण्डनिफ्राय कार्बि आंलं जानानै बेबायदिनो गोबां ड्राग्स लाबोखोमाबाय थायो ड्राग्स फालांगिरिफ्रा।
दिल्लीयाव थामथि खेबनि थाखाय नरेन्द्र मदिया एनडिएनि सोरखार दानो थांनायाव नरेन्द्र मदिनि जेंनाया बांसिननो हमदों। मानो होनोब्ला अन्ध्र प्रदेशनि एन चन्द्रबाबु नायडुआ सोरखाराव थोंजोङै थाफायाजासेनो बायजोनिफ्रायसो हेफाजाब होगोन होननानै रादाय होदों। लोगोसेनो अन्ध्र प्रदेशनि मिरु सोरखारा जर'खा रायजो फोसावनानै मिरुनिफ्राय जौगानायनि पेकेजफोरखौ फैगौ 5 बोसोराव हरबाय थानांगोन। ओजोंहाय बिहारनि गिबि मन्त्रि नीतीश कुमारजों दैदेनजानाय जेडीयू दोलोनिफ्राय गासै 4 एमपिनो केबिनेट मन्त्रि होनायजों लोगोसेनो रेल बिफान, फाइनेन्स बिफान, पन्चायत आरो गामि जौगा बिफान आरो आबाद बिफानखौ हगारनांगोन होननानै दाबि खालामदों। बेफोर बिफानखौ होयोब्लासो नरेन्द्र मदिनि सोरखारा अरायजोर जागोन। मख'नो गोनांदि एन चन्द्रबाबु नायडुजों दैदेनजानाय तेलुगु देशम पार्टीआ गासै 16 एमपि देरहाहोनो हादोंमोन आरो नीतीश कुमारजों दैदेनजानाय जेडीयू दोलोआ गासै 12 एमपि देरहासारनो हादोंमोन। बेफोर सर्त एबा रादायफोरखौ सुफुंनो हायाब्ला नरेन्द्र मदिनि मासिया जायखिजाया समावनो लुंहेफिननो हागौ। आसामाव फिन आरोबाव पन्चायतनि सिमाफोरखौ फैगौ आगस्त दानावनो दाफुंफिननो थांखि लादों। आसामनि गोदानै दाजानाय एसेम्बलि सेगमेन्टखौ नोजोर होनानै गोदानै सिमाफोरखौ थि खालामफिननो गोनां जादों। बृहस्पतिबारखालि दिसपुराव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जालांनाय केबिनेट मेलाव बे थांखिखौ लादों। आसामनि गासै मोनथाम 6 शेड्युल फारियै बिटिआर, कार्बि आलं आरो डिमा हासावनि अनगायै बे पन्चायत कमिटिनि सिमाखौ सोलिफु बोसोरनिनो फैगौ आगस्त दानाव थि खालामखांनायनि उनावनो पन्चायत कमिटिनि बिसायख'थिखौबो खुंनाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।